14 सेप्टेम्बरा बर' हारिनि जारिमिनाव मोनसे गोसो लाखिनो गोनां सान। मानोना बे सानखौ जों एनडिपिनि सोमावसारनायाव मोनसे बयनिख्रुइबो देरसिन सान हिसाबै सन्मान होनो गोनां सान हिसाबै गनायो। मानोना बेखौ जों मुंख्लं सान हिसाबै थांनाय गोलाव समनि जि सोमावसारनाय समाव खुंबोबाय थादों। 1989 मायथाइनि दिनैनि अक्ट'खालिनि दिनैनि सानावनो एनडिपिनि बै समाव एसे एनडिपि नङामोन, बिनि नामा बर' सिकिउरिटि फर्समोन, बिएसएफनि जायजों कमान्डार इन चिफ दि बांबुर गोरा बिथाङा मुंख्लं जालाङो आरो बिथाङानो एनडिपिनि गिबि मुंख्लं। बिनि उनाव जोंहा गोबां लिस्ट दं मुंख्लंनि बिथोराव। बिथाङा आर्मि चिफ हिसाबै जोंहा बांबुर गोरा, खौला, बेनिफ्राय जाब्रां, बोहैथि बेबायदिनो जोंहा रुंसारि जालांदों। बेनिफ्राय डेपुटि आर्मि चिफ हिसाबै जोंहा गोबां बिदि मुंख्लं जालांदों। दा जोंहा टटेल एनडिपि हिसाबै मुंख्लं जानाय दासिम जोंनि जिथु लिस्ट बेवहाय 4000 दं। दा 4000 एनडिपिनि जिउ मुंख्लं जालांनायनि बिनिमयाव दिनै जों 2020 मायथाइनि 27 अक्ट'खालि 21 जानुवारि खालि बिटिआर सुक्ति खालामनो हानाय जादों। बेनिखायनो जों दिनै बे सानखौ गोसोखांदों आरो बे सानाव एनडिपिनि जायफ्रा सेक्रिफाइस खालामबाय, गावनि थै आरो जिउ बाउलांबाय, बिथांमोनखौ गोसोखांनायनि गेजेरजोंनो बर' जातिखौ सिबिलांनो थाखाय मोनसे थुलुंगा जों नाजादों। बेनिखायनो जायफोर न'खरनि बिथांमोननि बिदा फंबाय, बिमा बिफा, बिब' बिनानावफ्रा बर' जातिनि थाखाय बिसोरखौ सेक्रिफाइस खालामनो हगार हरबाय, बिथांमोनखौ जों साबायखर होदों। जों सेक्रिफाइसखौ अरायबो सन्मान होलांबाय थागोन। जायफ्रा मुंख्लं जालांबाय सहिदफोरखौ जों अरायबो सन्मान होलांगोन। मानोना बिथांमोनानो जोंखौ जातिखौ सिबिनाय, हारिखौ सिबिनाय, ओनसोलनि जौगाखांनो थाखाय खामानि मावनो थुलुंगा होदों। दिनै बिथांमोननि बिनायावसो जों सुक्ति खालामनो हादों। बिथांमोना गाव गावनि जिउ थैखौ बावामोनब्ला हयथ' जों नैबे 2020 मायथाइनि सुक्तिखौ मोननाया सम्भब जानाय नङामोन। बेनिखायनो दिनै बिथांमोनखौ गोसोखांदों, बिथांमोनखौ सन्मान होदों। लोगोसे जाय बर' रायजो राजाफ्रा बे गोलाव समनि एनडिपिनि स्ट्रागल समाव जोंजों गसंफादों, जोंखौ मदद खालामदों, जेनिखि जेल जानो गोनां जादों, बुजादों, आर्मिफोरजों पानिश बायदिसिना साजा होजादों, बिथांमोनखौ जों दिनै गोसोखांदों आरो बिथांमोनखौ जों साबायखर होदों। मानोना बिथांमोनाबो जोंजों दुखु खस्थ' जाफादोंमोन। मोनसे जातिनि मोनथायनि थाखाय नांनायाव बिदि दुखु खस्थ' जाखायो, खिन्थु बेखौ जों जे गासैबो सहायलायनाय कन्टिनिउ खालामबाय थानो हादों, बेनि जोबोद गिदिर बाथ्रा। बेनिखायनो जों जायफ्रा मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ गोसोखांनानै सन्मान होनायनि लोगोसे जाय रायजो राजाफ्रा जोंनि बे स्ट्रागल समाव, बे नांनाय समाव जोंजों गसंफादों, जोंखौ मदद आरो हेफाजाब होदों आरो जोंखौ मदद आरो हेफाजाब होनायनि थाखाय सरकार पक्षनिफ्राय बायदिसिना साजानि मोगा मोगि जानो गोनां जादों, बिथांमोनखौबो दिनै जों गोसोखांदों आरो साबायखर होदों। जों आसा खालामदों बिथांमोननि जि सेक्रिफाइस बेनो जोंखौ उन समाव जातिखौ सिबिनो, ओनसोलखौ सिबिनो, लोगोसे ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो जोंखौ थुलुंगा होलांबाय थागोन। दा बेखौ जों लासैनो खालामगोन, दाहालागै खालामाखै, खिन्थु जोंहा बे गोसोआव दं। मोननैसो अनुस्थान जों इतिमध्य बिथांमोननि नामाव गायसननो नाजादों। जोंहा नैबेहाय अडिट'रियाम मोनसे जागोन आरो बे अडिट'रियामखौ जों बांबुर गोरानि नामावनो मागोन। आरो नैबेहाय जों मोनसे फसंथान बांबुर गोरा एजुकेसन फाउन्डेसन होननाय मोनसे अनुस्थान गायसनबाय। बेनि गेजेरजों जों बर' रायजो राजाफोरखौ बोरै सिबिलांनो हायो बिनि प्लानखौ खालामदों। दि खौलानि मुङाव जोंहा मोनसे अडिट'रियाम जोंनि उदालगुरियाव जागोन। इतिमध्य बेयो टेन्डार जालांबाय, बे कनस्ट्राक्सन जासिगोन। आरो बिदिनो जों मुंख्लंफोरनि मुङाव गोबां जायगायाव बिदि बिभिन्न' अनुस्थान गायसननो नागिरदों। जों मुंख्लंफोरनि मुङाव बर'लेण्ड मुंख्लंनि नामावनो मोनसे चिलड्रेन पार्क, लोगोसे रिक्रिएसन सेन्टार बेबायदि मोनसे बानायनायनि हाबाफारि लादों। बेबो इतिमध्य सेंसन जाबाय। जोंहा एनडिपि हिसाबै थानाय समाव खामानि मावनाय समाव जों 2 बिगा हा उदालगुरि टाउननि गेजेरावनो बायनानै दोनदों। दा बेवहायनो जों बेखौ बानायगोन। दा बिदिनो जों मुंख्लंफोरनि नामाव फारि फारि सरकारनि हेफाजाब नङालासिनो जों बोरैहाय एनडिपि एक्स एनडिपिसो खामानि मावनो हागोन बेखौ नाजादों। आरो बेखौ स्टार्ट खालामनानै जों नांगौबा उनावहाय सरकारनिफ्राय माबाफोर मदद आरो हेफाजाब मोनोबा जों बेखौ लागोन।